खानायखौ हौवा गारा खानानै देख्लिख्लि ओंखारबाय देख्लिबाबो आंसो देख्लि नङाबाबो आंसो गुड मर्निं एभरिवान नै दायो जोङो फुंनि साहा लोंनो नागिरदों आरोना फुंनि साहाखौनो नै दासो खैथा बाजियावहाय 10ता जानोसै आरोना दुगैग्रोबाय आङो ओमफ्राय दा साहा लोंनोसै आलासियाबो थांसिगोन नालाय ज'हाय लोंनोसै गासिबो थांनायानो थांनाय दाखालि गुवाहाटीनि फैनाय नानिया थांफाबाय स्कुल खुलिसिगोन होननायखाय हठातनो ओमफ्राय नै बिसोर दा बिबाजै बिबनां जोंनाव फैदोंना सानै नानि ओमफ्राय आरो आगै बिसोरबो दायो थांसिगोन आरोना ओमफ्राय आंहासो लांदां लाथिख' जानोसैलाय आरोना हारसिंनो होमबा नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम माबायदि लाबोदों आङो स्टेनखौ नायलाय खननै खननै थांनो बानानै दिनै आगै हमनाय स्टेनखौ साहा लोंसै खनखौसो लाबाय नोङो ओमफ्राय नै सौराय साहा लाल चान लेर पापा थालिरा लेर पापा थांनायलाय जानोसै होनबाबो गोदै दङ स्टेनानो बोरैबा जाबायलै आं हाथारलासो आंखौ खाथि जायाव नुबाय नामा बुरि जदो लारि लारिनो दे लोंसै लोंदो इफोरखौ दिहुनलाबायदो नों साया आंना बुरैद्राय जाबाय दे होमबा लारुफोरा होनहरलाबायदो लोंबाय थाग्रोनोसै दसे उनाव लोगो मोनगोन सानजौफुनि जानो जालायबाय नै जाथावथाव नुबायना दै होनांगोन बेखौ ओमफ्राय नों जानोसै मैद्रुआ हरनाय मैद्रुखौ नोंसोर नाबा बुख्लायनोसै आङो होमबा सोरनाबा फन फैदों दे जादो सामब्रामा लादो सामब्रामाबो आय' बिदिसो हादों नोंसोरो गल गल हायोमोन दे जेबो नंला जाफैदो माबार दसना गोथाव जादोंना जायाखै दे एसे गोथाव जासाबदों खोमा दिनैनिया नायनाय साइसआव नै जा बिथाङा पाहाराव उन्थिदोंलै मुदुफुल लाङोनो मुदुफुल आलासिया ओइ नै थाइसेया खिन्थु आं मोननो सौगोन ना सौआबा सौगोन खोनादो मोनसोबनाय नङा आङो मोनसोबनाय नङा ओइ गेदेरा मोनसौगोन ना मेरायबाय थाबानो सिरिबोगोन मिथिबाय मोननाय नङा नोंलाबो इखौ नों बोरै मोनसौगोन दा बाखियाथ' मोननाय नङा इल' मोननाय जासिगोन खोमा मोननाय खोमा ना इबो आं दोनहैगोन सानदोंमोन ओमफ्राय दोनहैला आं भिडिअ एडिटिं खालामनो लेट जागोन ना थांलायलायला आं थांसै गाज्रि दा मोनसै होनलायबाय आरो गारिखौ दहन लांबायनो थांमारसिगोन होमबा नेजानो मुदुफुला इयाव थौग्रो गारिया लागै बाय बाय टाटा बाय बाय दे थां टाटा बाय बाय मालाबा फैलाय नै बेखिनि भिडिअआ गवायाव थाङिनि सानसे सिगांनि भिडिअमोन आरोना लोगोफोर आङो लकेल दाउ आसार बानायदोंमोन आंनि हाजबेन्डनि थाखाय बेखौनो बे भिडिअखौनो एसे लाना दोननाय दंमोन नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसे ससेल' माने खान्दाद्राय जागोन साननानै आङो बे भिडिअखौ बानायना दोननाय दंखायोमोन नालाय होफानो सानबाय आरोना नायलांदो नोंथांमोना ओमफ्राय बिराद टेस्टि जादोंमोन आरोना बानायफिनगोन आङो माब्लाबा सानसे माबा लोगोफोर मा होनो दाउनि लकेल दाउनि आसार बानायनो नागिरदों आरोना रुनानै लाखांबाय ओमफ्राय नै दायो एवगासिनो आरोना ओरैनो एसेल' एवगोन फारसेनिफ्राय देखायगोन सानदोंमोन आं जायासै ओमफ्राय नै
दासो गोसोखांबाय आरोना दहाय सानाव फुङावनो गोसोखांखादोंमोन फारसेनिफ्राय बानायगोन होननानै ओमफ्राय नै दासो बानायफुबाय थानायाव आइया गोसोखांना होबायना भिडिअ बानायासै होननानै ओंखायनो हमहोबाय आं लोगोखौ खांनोसै जाबाय माबा फिननांगोन दा खाथियाव खुथिदोब्रा एवनानै लाग्रोबाय एकदमबारे बरियानो अरखेसे खमायबा मोजां जागौमोन मा बयलारा साबसिन जायो होनो आरो मानसिफोरा खिन्थु आंबो फार्स्ट टाइम नालाय एबारसो नायनोसै माबायदि जायो फार्स्ट टाइम बावसो नायनोसै माबायदि जायो आदि हा बानलु गोराना माखौ होग्रोयोमोन नोंसिम गोरान गथाखौ बानलु गोरानखौ होग्रोयोमोन माखौ ना एवखांनांगोन नालाय बानलु गोरान अरखेसे बारायदो दुन्दिया बेगरजों बानलु गोरानजोंमोन बेयो ओमफ्राय नैबेयो सामब्राम गुफुर आरो खोन्थानायाव खालामनांगोन दा नैबे सामब्राम गुफुरजों हाइजें आरोना आथुर आथुरद्राय जाबाय बानायनायानो गाबोननो थांथारनांगौ नालाय मस्लाफोराबासो मोजां जायो बांद्राय गोसा जाबालाय सोला सोला जाबाय आरो मस्लाखौ एवबाय होफिनसै ना संख्रिया होफिनसिगोन मा दासो आसार नांबाय बानलु गोरानखौ गथा गथा नुनानै अरायसे बारायनांगौमोन नामा ना बारायखो मोदोमलायबायहाय बानायफेरि बुस्थुखौबो बानायनांगौ जायोना लोगोफोर हौवा जबाथाय एकदमबारे एसे होदो आं जानायना मिथिदोंथ' नांगोन ना फानलु होबाय नालाय एसे नांगोनसो मा होनो गोबाव जाबा गोथाव गोबाब जाया दे जाबाय एसे गुसु बानायनोसै ओमफ्राय सोनोसै बयामाव बेबायदिनो दोनो सारायफोरजों बिदि नङा हायनानैसो दोनो हायखांनानैसो दोनो हायखाङालै नों थावखौ होफाया बेबायदिनो बिदि थाव होफाया एसे बुरजा होआमोन ना बिदि नायफिननांगोन होयो थावजों दोनो नायै बानायनायनि खोथाथ' रोंस्लाबजोबखाया नालाय बेलेगनि भिडिअ नायै बानायदों जाबायना मोननांसिगोन खोमोरा आंबो माबा जाखलांबाय